खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बे रोखा खोन्था दिनै जोंहा कड अफ कन्डाक्ट ओमफ्राय लकडाउन दङ दिनै जोङो गासैबो बै कर'ना भाइरासखौ लानानैनो भारत सरकारा जों इलेक्शन जानायखौबो दिनै कड अफ कन्डाक्टखौबो माने जोंखौ माने माबाना होबाय जाना इलेक्शना जाला जोंथ' दिनै मानिना सोलिगासिनो दङ जों लकडाउनखौ मानिना सोलिगासिनो दङ नाथाय दिनै बिपिएफ राजनितिक हान्जानि बिबानगिरि बिथांमोना लकडाउन आरो मडेल कन्डाक्टखौबो माबा मानियालाबासिनो बिथांमोना दिनै जब कार्डनि रांफोरखौ बख'नानै रायजोफोरनो होनो नांगौमोन नाथाय दिनै बिथांमोना जुदि 1300 मोनदोंबा माने 1000से बिथांमोना पकेटाव लानानै बे बेनिफिसियारिफोरनो 300 थाखा होनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेखौ जों तथ्य आकारिबो जों किसुमान लादो भारत सरकारा दिनै बै लकडाउनाव जाहाथे जोंनि रायजोफोरा मोनसे राहा मोनथो होननानै बै जोंनि माने बेनिफिसियारिफोरनो 1185 थाखा होदो जाहाथे बै लकडाउनाव सोलिथो माने ओंखाम बोथिनिखौ जाथो होननानै नाथाय बिपिएफ हान्जानि चेयारमेन मेम्बार बिथांमोना बै रांखौ दिहुननानै दिनै 800 थाखा पकेटाव सोनायखौ जों नुनो मोनदों आरो बेनिफिसियारिफोरनो मात्र 285 थाखा बिथांमोना होदो होमबा सानना नाय रायजो राजा दिनै मा सोलिगासिनो दङ बेबायदि खैफोदाव बिथांमोना जुदि हसाखै माने साननाय दोङोमोनबा बा मोनसे रायजोफोरखौ मदद खालामनो नागिरदोंमोनबा बेखौथ' खालामनो नाङामोन होमबा बेबायदि राजनितिक हान्जाखौ दिनै नोंथांमोना मा सानदो जों बेनिखायनो सानदो रायजो राजा नोंथांमोन जोङो बारा बिथांमोनखौ खाबु होनाङा बिथांमोनखौ जों जोखारनो हानांगोन बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि सरकारा फैनाया रोखा जाखादो आरो रायजोफोरानो सोलायनायखौ लुबैखादो बेनिखायनो आं गासैखौबो बे खेबाव नोंथांमोना बिथांमोननि बै सोबख'ना दोननाय रांखौ बिथांमोना राननो नागिरदो आरो बिथांमोना बै रांखौ दिनै इलेक्शन फैनायावसो राननो नागिरदो बेनिखायनो नोंथांमोना बै खाबुखौ लानाङा दिनै नोंथांमोना सोलायनाय आरो जोंहा बै जा फसंथान भारत सरकारा जा सुक्ति खालायबाय बै इमप्लिमेन्ट खालायनानै जोङो गोख्रों थांखि लादो जोंनि जातिखौ माने माहारिखौ जौगाहोनो थाखाय आरो बिटिआर ओनसोलाव थानाय गासिबो रायजो राजाखौ जोङो मोनसे माने गोजौ थाखो लामनो थाखाय जोङो गोख्रोङै देग्लाय सरकारखौ लामनो नागिरदो बेनिखायनो नोंथांमोना बै खाबुखौ लानो थाखाय आं सासे इउपिपिएल राजनितिक हान्जानि बिजाथि हिसाबै दिनै 34 कालिंगवार समष्टिनिफ्राय आंनो बिबान होदो दिनै आङो जाहाथे नोंथांमोना आंखौ देरहाहोनो हानांगोन आरो देरहानायाथ' रोखा रायजो राजा अब्लाबो आं दिनै नोंथांमोनखौ बेबायदि अलखदाव नोंथांमोनखौ आं खावलायदो माने खोन्थाया बेबायदि दिनै बिपिएफ राजनितिक हान्जाया माने जितिया बिएलटिदो मोनसे भारत सरकारदो बिटिसि सुक्ति खालायदोंमोन बिथांमोना जाबायदि थांखि दङमोन बै थांखिफोरखौनो दिनै बिथांमोना इमप्लिमेन्ट खालायनो हायाखै आरो बेबायदिनो जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट जोङो बेयाव मोननो हादोंमोन बै मोनब्रै डिस्ट्रिक्टखौनो जाबायदि सुक्ति खालायना जाहोनांगौमोन जेबो खालायनो हायाखै दिनै जोंहा बिटिसि ओनसोलनि अनगायैबो जोंनि हारिनि जेरै सनितपुर डिस्ट्रिक्ट लखिमपुर डिस्ट्रिक्ट धेमाजि डिस्ट्रिक्ट कार्बि आलं बा बेबायदि माने आउट अफ बिटिसिआव जोंनि माहारिया दङ दिनै अलखदाव माने गोग्लैना दङ बिथांमोना दिनै सानदोंमोन हाग्रामा महिलारिया मोनसे मोजां सुक्ति खालायबाय जोंबो मोनसे मोजां माबा जाति हिसाबै गसंनो हासिगोन बै बुहुमाव होननानै खिन्थु बिथांमोना दिनै जाख्ल'नाय गावसोरखौसो राजा बायदि खालायनानै मोनसे माने सरकार सामलायनानै गावसोरासो गिदिर जानायखौ बयबो मिथिगौ आरो दिनै जोङो लकडाउन दङ आरो कड अफ कन्डाक्ट जोङो दिनै भारत सरकार बा आसाम सरकारा जोंखौ जि खावलायदो जों मानिनानै सोलिदो मानो होनबा दिनै जोङो माने आयेनगतबा बे जोङो बिजाथिबाबो जोंखौ खाना दोननाय बायदि जादों नाथाय जोंहा संबिधाना जि बुंदो जों बेखौ मानिना सोलिखानांगौ